जाम्बा जाम्बिया नोंसोरसो जादों मुदा आंनि हिसाबाव माने ससियेल मिडियाजों पोस्ट होआबा नोंसोरो मा मिलायनो हाया नोंसोरा फन नाम्बार गैया भिडिअखौ नायलां जाहाथे फुल भिडिअ नायजोब नोंथांमोना होनबासो बुजिगोन आं मा बुंनो नागिरदों मा फोलानो नागिरदों आरो बैनि सिगाङावनो मोनसे बाथ्रा बुंगोन आङो एमजेजों बुजाबना जाहा थाहा नैबे सिख्लाफोरजों जायफोर भिडिअ बानायदोंना नैबेफोरखौ एसे हुसियार जाना था मानोना एमजेआबो न'खर गोनां मानसि जाबाय दा हिनजावाबो बेलेग साननो हागौना नोंथांमोना मा खुदुमनानै भिडिअ बानायदों बेयावलाय फाग्ला जादों नामा नोंथांमोना नैबे भिडिअखौ जाहाथे जायफोर बानायदों नै बिसोरो गावसोरनि फेसबुक पेजनिफ्राय नैबेखौ बोखारना दोननांगौ आरोखि जाहाथे माने बिसोरनि न'खराव बिदि प्रब्लेम क्रिएट जाया आरोखि नैफोरखौ हिनजावफ्राथ' आरो एसेयावनो एसे सानग्रा नालाय बेखौनो बुंदों आङो जायफोर नुदों नोंथांखौबो उनाव सोरजोंबा नै बिदि बानायबा नोंथाङाबो रागा जोंगोन आरोखि नै बिदि भिडिअखौ जाहाथे नैबे भिडिअ स्क्रिनाव होनाय भिडिअखौ जाहाथे नोंथांमोना नैबेखौ दानो आरोखि दै दाथ' फेसबुकआव ओरैबायदि माने भाइरेल जादों नोंथांमोनाथ' हयथ' नुखाबाय जानो हागौ फेसबुकफोराव फिसा फिला जिखुनु उन्दै गिदिर मानसिफ्रानो क्रिएटरफ्रा ओरैबायदि माने पस्ट होदों आरोखि स' नुनानै बुङाबाबो माने बुंनो फंनैसो माने नैबे बाथ्राखौ बुंनो गोनां बायध' जादों आरोखि स' लासिंसिं मोनो माने आरो लासिंसिंबो जायो गावसोरनो नैफोरबायदि प्रब्लेमफोरखौनो गावसोर सानैजोंनो सल्भ खालामलायनो हाया बिसोरो आरो एफा गियानि गुनि रोंखा राखा नङा होनबा आरो ससियेल मिडियायाव नुबाय थाग्रा मानसि जोंना बाजै प्रिति आरो एनिथिं एमजे ब्रादारनिसो मोनसे गुरै खावलायनाय नोंथांमोना जाहाथे भिडिअखौ नुदोंबा गाज्रि दामोन आरो जों माने नैबिदि पस्टफोरखौ नुबाय थानायखौ माने जोङो गोसोआ गोजोनाखै आरो नोंसोरनि नैबिदि एना एनि जालायबाय थानायफोरखौ जोङो सुखुवाखै आरो गोसोआ स' मानि थाखाय नोंसोर बेबायदि जादों जोंथ' जानागुरुबो नङा जों पन्डितबो नङा नोंथांमोनखौ जोङो बुजायनो थाखाय नोंसिनावनो हाजासे नलेज आरो गियान दंखायो नङा होनबा स' नोंथांमोना बेफोरबायदि एना एनि जानानै देखायनायखौ जोङो सुखुवाखै आरो मानि थाखाय नैबायदि पस्ट होदों जेनेबा नैखौ आं पस्टखौ फरायना होनो जोंना एनिथिं एमजे ब्रादारा नैबे पस्टखौ होदों आरोना बिमा बिफानि सोमोन्दै दै जायखि जेखि बुङा आं आंनि बिमा बिफाखौ नागारा स' मानो नागारनो गावनि जोनोमगिरि बिमा बिफा जाम्बाबाबो सियानबाबो नङा होमबा गावनिनो जोनोमगिरि बिमा बिफा जेबो लेखा फरा ABCD सिनायाबाबो आंनि बिमानिफ्राय मोजांबाबो गाज्रिबाबो आंनि जोनोमगिरि नंगौ राइट खोथायाथ' नंगौ सैथो गावनि जोनोमगिरि जाम्बा सिदा सिगांनि गोदो गोदायनि मानसिफोराथ' रावबो शिक्षित नङामोन नालाय नङा होमबा दाबायदिनि समनि जेरै बेफोरबायदि टेलेन्ट नङा बिसोर एसेबाबो गाधा आरोखि माने मानसिजों रायलायनायनि आदब खायदा रोङा आरो मा खालामबा मा जागोन बेफोरखौ बिसोरो साननो रोङाखि गोदोनि मानसिफोराथ' आरो बिदिनो पार खालामबाय दाथ' जोंसो बुजिनांसिगौ नङा होमबा जों बुजिनायनि सम जाबाय आरो जुगा बेलेग नङा होमबा स' सोरनिबा थाखाय सनमान होथाव जायैबाबो नैबेखौ आं दा फंसे बुंगोन दा नाय लिसन बिमा बिफानिफ्राय देरसिन रावबो मानसि गैया नङा होमबा नोंखौ मोजांबाबो गाज्रिबाबो नोंखौ फेदेरबाय फोलावबाय जोनोम होबाय नङा होमबा स' बेखौ आंनि साननायाव आरोखि जोंना प्रिति नार्जारि बाजैया एसे माबाफोर बुंबाय बायदोंमोन खोमा बेखौ एसे खुद्रि सारना जोंना एनिथिं एमजे ब्रादारा माने पस्ट होदों आरोखि स' बेखौलाय आरो फिसा फिला प्रब्लेम माबा क्रिएट जानायफोरखौ एसे सल्भ खालामनांगौ आरो बेफोरखौ माने ससियेल मिडियाफोराव एकदमबारे भाइरेल खालामना गावनो पस्ट होनायफोरखौ जोङो नायनानै एकदमबारे सुखुवाखै आरोखि आरो सोरबा सोरबा कमेन्टआव जों नुदों ओरैबायदि गाज्रि गाज्रि लिरदों बेनोलायनो माबा इउटुबारनो सोरबा सोरबाफोरखौ एकदम मोजां मोजां गियान सोरबा सोरबा माने ओरैबायदि लिरदों माने मोजां मोजां भिडिअ सोरबा सोरखौबा माने मोजां एडभाइस बेनोलायनो इउटुबारनो मोजां मोजां एडभाइस होयो गुबुनफोरखौबा बेनोलायनो इउटुबार मालायखौबा एकदमबारे बकिलाबायो दामखावलाबायो
गावनि प्रब्लेमखौनो सल्भ खालामनो हायाखै हिनजावजोंनो नै गारजाहां होननानै जोङो पस्टफोराव कमेन्टफोरखौ नुदों आरोखि स' नोंथांमोना जायफोर फोथाया एनिथिं एमजे नङाबा प्रिति नार्जारि बाजैनि फेसबुक पेजनि कमेन्टआव थांनानै नोंथांमोना नायनो हागोन आरोखि जों माने गोसोखौ गोजोन मोनाखै आरो बेनि थाखाय जों भिडिअखौ लाबोनांगौ बायध'था जाबाय आं भिडिअखौ लाबोआमोन आरोखि नायनो हाथारियाव आङो भिडिअखौ लाबोनाय जादों आरोखि स' नैबेबायदि फिसा फिला प्रब्लेमफोरखौ नोंथांमोना क्रियेट खालामनांगौ जाहाथे सानैजों गोरोबफिनलायनांगौ थाबैनो आं बेखौसो बुंदों आरोखि ओमफ्राय फाग्लासो जागोन नै बिनि गेजेराव मिनिनायखौ नोंथांमोना गाज्रि दामोन माने ओरैबायदि लिरदों जोंना प्रिति बाजैया 15 दिन बिफाजों थांना थाहैनायावनो हाजासे गिबाय आंनि बिसाया गावनि बिफा एमजेजों नानप्र गाइखेर बिनांनायनि थाखाय होबाय गावनि फिसानि थाखायनो बेबायदि एमजे ब्रादाराबो गिमारदोंमोन नामा नैबेखौ माने एसे कनफिउस जाना दं जारलासो मा जागोन नोंथांमोना दासो बालागुदुङाव आगान होजेननाय नालाय जोंथ' उन्दै उनलाबाबो सिगां हाबा जाबाय दा संसारखौ मोजाङै जाना दं आरो बर्थमान जोंना बिदि नांलायनायबो फैयाखै नङा होमबा नै बिदि फिसा फिला प्रब्लेम क्रियेट जानायखौ जोङो न'आवनो सल्भ खालामो नालाय नङा होमबा आरो जोनोमनिफ्राय लाना दिनैसिमाव आं हारसिं खांबोबाय खांगानांगोन गावनि फिसाखौ जेला नङा होमबा नोंसोर सानैनिनो फिसा आरो सोरनिजों फिसा बेफोरलाय नङा होमबा नाथाय दुखु दाहा लाना दाबो आं माब्लाबाबो गथ'नि उदै थाइसेनि थाखाय गिया आं बिमा जाना मानोथो गिनो नङा होमबा गाव खामायनाय गाइखेर लोंनाया बेसेबांबा गिबायनो माने एनिथिं एमजेआ माने गावनि खामायनाय फैसाजों लोंनायखौ माने गाइखेर लोंनायखौ माने गावनि फिसाखौ माने गिदों होनना बुंदों आरोखि स' बेबायदि गिथारगोन जानो एनिथिं एमजे ब्रादारा मालाय नोंथांमोना एसे माने भुल माने मिस आन्डारस्टेन्डिं जादों माने सानैजों आरो माने गाज्रि सानबा गाज्रि जायो नैबेनो आरो मोनसे बाथ्राया माने मोजां सानबा मोजां जायो आरो मोजां थिनलांबा मोजां जायो गाज्रि थिनलांबा माने गाज्रि माने जायो आरोखि माने गाज्रि सानबाथाय एकदम गाज्रि नोंनाव बे माबा मोनसे खामानि मावनायफोरखौ नोङो मोजांखौबो नों गाज्रि नुगोन बा नोङो एकदम बेफोरबायदि जायो आरोखि ओंखायनो एकदम मोजां साननांगौ आरोखि स' आङो बेखौनो बुंनानै आं दिनैनि माबाखौ फोजोबनो नागिरदों माने जों बेफोरबायदि माबाफोरखौ नायनो सुखुवा नालाय नङा होमबा जोंथ' लाफि लुफा क्रियेटारबावसो जोंथ' जानला मोनला सोबाव जग्ल' जथ' नङा होमबा स' नोंथांमोनखौथ' गासिबो सारा दुनियानि मानसिफ्रानो अल आसामावनो 1/2%आनो जोंनि बर' मानसिफ्रा सिनायो खोमा 100आव 90%सोआनो बा 99%आनो नोंथांमोनखौ सिनायो आरोखि प्रिति नार्जारि एनिथिं एमजे ब्रादार नोंथांमोनखौ गुरै खावलायदों आङो थाबैनो नैबे प्रब्लेमखौ सल्भ खालामनानै नोंथांमोना मोनसे गोदान भिडिअ आपडेटखौ लाबोनांगौ आरोखि आं बेखौनो लुगैयो आरोखि जोंथ' आरो जग्ल' जथ' नङा होमबा जोंनि गियानखौबो नोंसोरो जाम्बा जाम्थानो गियान होनो ओंखारबोदों बेखौ साननाङा आरोखि जों नुनानै दुखु मोननानैसो जोङो फोरमायदों नैबेखौ मिथिबायना ब्रादार जाहाथे भिडिअखौ नायदोंबा नोंथाङाबो गाज्रि दामोन आरो प्रिति नार्जारि बाजै नोंखौबो बुंगोन आङो माने गाज्रि मोननाङा आरोखि जोंथ' भिडिअखौ जग्ल' जथ' इउटुबावबो जोङो भिडिअखौ बानायबाय खिन्थु गाज्रि मोननाङा आरो जों नायनो सुखुवाखै आरोना नैखौनो माने पस्टआव एकदमबारे माबा मोनसे जोंनाथ' आरो बेफोरबायदि मोनसे गाज्रि बुस्थु हुदा नुबा एकदमबारे फेसबुकआवनो जा इउटुबावनो जा जिखुनु भाइरेल खालामो नालाय पस्टफोरखौ आंथ' फेसबुकआव एकदम बोलाबानो मोनो एनिथिं एमजे ब्रादारा नै माथो हिनजावजों गारलायहां आरो सोरबा कमेन्ट होदों माबा दैबरसोनो जोंथ' नोंसोरनि न'खरनि फिसा फिला मेटारफोरखौ जोंथ' मिथिया नालाय जोंथ' जानागुरु पन्डित नङा नालाय मास्टार माइन्डनि मानसि नङा नालाय होमबाबो माने जेखौ नुदों बेखौसो जों थोंजों बुंदों आरोखि स' गाइस दिनै भिडिअखौ आङो नैबेखौनो दोनथ'नाय जासिगोन लोगो मोनफिनगोन थाबैनो जरुर बाय बाय